धोरोमारि फुजा फोरबोआव बे फुजासालिखौ बेखेवनानै होफैबाय मा फोरमायनो खुलुमबाय गिबि सियालमारि दुर्गा फुजा कमिटिखौ आंखौ बेवहाय हाबफैनानै नायनायनि थाखाय आं खामानिखौ जासिग्रोबाय बेजों लोगोसे बेवहाय प्रथम आङो बे बोसोरनि फुजाखौ मा दुर्गानि खाथियाव जों आशीर्बाद लानो मोननानै गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे आसा खालामदों निस्सय बे ओनसोलजों लोगोसे सारा बिटिसि सारा आसाम सारा भारत नाङैनो जाहाथे जोङो सान्ति सुखि मोनसे खौसेथियै जों थांनानै थालायनो हायो आशीर्बाद बिबाय। आरो लोगोसे बे ओनसोलखौ बे बिटिसि ओनसोलखौ स्पेसियेलि बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव जों अनलायनाय खौसेथि आरो जौगानायनि सार्थाव जों जयैनो ज' थानानैनो दाना जोङो जाहाथे खौसे आगानफ्रामबो जों मिलायनानै जाहाथे जोंनि ओनसोलखौ जौगाखांनायनि हाबाफारियाव जों जौगालांहोनो हायो। बेनि थाखाय बे सक्तिखौ मोननो थाखाय आं बिमा दुर्गानि आशीर्बाद बिबाय। आरो साफ्रोमबोनि न'खराव मोनसे मोजां परिबेसाव थानानै गथ' गथाय लानानै हायो बेनि थाखायबो आं साफ्रोमबो रायजो आरो दिनैहाय बे फुजानि गेजेरजोंनो आशीर्बाद बिबाय। जोङो बे राजखान्थि दोलोनि आं सासे एमएलए जाबाय। जोंनि बे दोला सरकार सालायनो थांगासिनो दं। बेवहायबो सान्ति सुखि मोनसे गोजोन मोनसे गभर्नमेन्ट रायजो राजानि सार्थआव रायजो राजानि लांनाय उखैनायखौ फोलोमनो हायो। बेनि थाखाय बिमा दुर्गानि खाथियाव सोर नोंथाङा गोदानै दतमा समस्तिनिफ्राय देरहाना फैदों आरो बिपिएफनि मुरब्बी हाग्रामा बिथाङा नोंथांनो इएम भट होगोन होनदों। गतिके बबे डिपार्टमेन्टआव मन्थ्रि मोनगोन बायदि आसाबादि? दा गिबि आङो नोंथाङा बेखौ सोंबायबा ओनसोलनि रायजो राजा जोंनि भटार रायजो राजा बिदा फंबाय दतमानि रायजो राजा गिबि आं धन्यबाद होबाय। आरो बेजों लोगोसेयैनो समस्त जोंनि बिटिसि समस्तिनि 40टा समस्तिनि आइ आफा रायजो राजाफोरखौ आङो गोसो गोरबोनि साबायखर आरो धन्यबादखौ जासिग्रोबाय। बिथांमोननि नाजानायजों दिनै जों बिपिएफ राजखान्थि दोला 28टा बा 28टा एमसिएलए जों देरहानो हाबाय। आसा खालामदों रायजो राजा जेरैबायदि आशीर्बाद होनानै जोंखौ देरहाहोदों, निस्सय जोंबो बिपिएफ राजखान्थि दोल हिसाबै रायजो राजानि जानानै रायजो राजानि सार्थआव जों खामानि मावनो हागोन बा मावलांगोन। जों बेखौ जों गोरायै बुंगोन। आरो फैबाय थागोन समाव जेब्ला मन्त्रि मण्डल दागोन बेवहाय हाग्रामा बोलोरि सारा दतमा समस्तिया गोबावथार जों इएम मोनैलाय हयथ' जोंनो इएमखौ होयोबा खुब मोजां जागोन। आङो आसा खालामनाय थाबाय। आरो मोनोबा रायजो राजानि मदद लानानै निस्सय दतमा समस्तिजों लोगोसे जोंनि 40टा समस्तिनि जौगाखांनायनि हाबाफारिखौ आङो मोजां आरो मोनसे नोजोरजों समान मोनसे नोजोरजों नायनानै जोंनि बे 40टा समस्तिखौ जौगाखांहोनायनि निस्सय हाबाफारि आं आखायाव लानानै आवगायलांगोन।